सानस्रि समस्थिनि सिङाव गासै 64 ना 63 सेल्फ हेल्प ग्रुपनो माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों 25,000 रांनि चेक होनाय जाबाय आरो बेखौ बे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो सास्टेन जानायनि थारमाने बेखौ बिजनेस खालामनायनि गेजेरजों आइजोफोरखौ रांखान्थि बिथिङाव गोख्रों खालामनायनि थांखिजों बेखौ होनाय जादों सिगांनि सरकारनि समाव बेबायदि होआखै होदोंबाबो मालाबा 5,000 6,000 बिदि होनानै बिथांमोनखौ जास्ट फुस्लायनानै गावसोरनि इलेक्सन समाव हाथियार हिसाबै बाहायबोदोंमोन खिन्थु जों बेखौ बाहायनो सानाखै जों जिखिनि हायो बेखिनिखौ होनानै बिनि गेजेरजोंनो जाहाथे आइजोफ्रा बेखौ सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा बिजनेस खालामनायनि गेजेरजों जे रांखान्थि बिथिङाव गोख्रों जानो हायो बे नोजोर होनानैसो होनाय जादों जों आसा खालामदों जे जोंनि आइजोफ्रा बेखौ मोजाङै बाहायगोन बाहायनानै अन्तत बिजनेस मोनसे बिजनेस बिथांमोना स्टार्ट खालामगोन जायखौ बिथांमोना मोजां मेनेज खालामनो हायोब्ला अन्तत मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआ मोनफा मा बुंगोन मोनसे मोजां बिजनेस सेन्टार हिसाबै बिथांमोना गायसननो हागोन बेखौ आसा खालामदों इतिमধ্যे जों उदालगुरि जिल्लायाव जिखिनि समस्ति दं बेनि भितराव रौता धनसिरि भैरबकुन्द हरिसिंगा बेनिफ्राय माबा मा बुंगोन मुदैबारि बेनिफ्राय खलिंदार बेखिनिया होजोबखांबाय जोंहा दा मोनथाम बाखि दंबावो बेनो जाबाय खैराबारि भेरगाव आरो ननेसरफां ओमफ्राय पासनेसर गासै मोनब्रै बाखि दङ बे मोनब्रैखौ जों होगोन इतिमধ্যे खैराबारि आरो माबाया डेट फिक्स खालामबाय आरो ननेसरफाङा 31 तारिखआव होगोन 30 तारिख आरो 31 तारिखआव बिनिफ्राय माबाया गाबोन होगोन भेरगाव समस्तिया मात्र पासनेसरफाङा दाख्लै डेट फिक्स खालामनो हायाखै जों बेखौ थाबैनो होगोन जों आसा खालामदों जे गासै एबार जों 3,000निख्रुइ बांसिन चेक होनायनि बेबस्था खालामदों फार्स्ट माबा हिसाबै किस्ति हिसाबै आरो नेक्स्ट किस्ति बाखिखौ जों खालामबाय जों आसा खालामदों बे माबानि गेजेरजों जों आइजोफोरखौ इलेक्सन समाव जिखिनि खोथा होदों बिनि 7% नङाबाबो जों 50%खौ गोजोन होनो बे हाग्रामा महिलारिया फार्स्ट जिथिया टेलिभिजन कमिटि जादोंमोन बेवहाय बिथांमोननिफ्राय जेबो बुङाखै आरो जिखिनि टेलिभिजन कमिटिनि रिपर्ट ओंखारदों बेथ' फ्राय जों सेटिसफाइखौनो बुंनांगोन मानोना जोंनि ओनसोलाव जों जिखिनि लुगैदों बेबायदिनो जादों माथो जोंहा पार्लियामेन्ट कनस्टिटिउसन उदालगुरि जानांगौ बेल'सो जायाखै आरो बेनिफ्राय बे बिटिसि ओनसोलखौ लानानैनो गायसनजानांगौमोन बे जाफुङाखै आरो बेखौ दिनै इलेक्सन कमिसननिफ्राय बुंबाय थादों पपुलेसन पेटार्ना बिटिसि ओनसोलाव मोननै समस्या जानायनि पसिबिलिटि गैया बेनिखायनो दा जितु दरं उदालगुरि होदों बेवहाय बिटिसिनि बाहेरनि समस्तिखौ सोसननो गोनां जादों होनना बुंबाय दा इलेक्सन कमिटिनि बेखि इन्डियायाव इलेक्सन कनस्टिटिउन्सि पार्लियामेन्टारि कनस्टिटिउन्सि दानायनि खेत्रआव जिखिनि टार्म्स एन्ड कन्डिसन्स दं बेखौ जों नायनांगोन होननानैसो बुंनो हागोन गोरोन्थि जादों बा कारेक्ट जादों होननानै बेनिखायनो आनलेस जों बेखौ क्लियार जा बेखौ बुंनो हाथ'नाय नङा खिन्थु जों नामखौ समस्तिया जियानो जाथों नामखौ जों उदालगुरि जाजानायखौ लुगैदोंमोन आरो नामनि खेत्रआव जोंहा दासिमबो गोजोननाय गैया प्रमद बर' सरकारा फाननानै जाजोब्बाय होननानै फिन माखौ फानदों बिनि हिसाबखौ होबानो जाबाय खै क्र'राव फानदों बेखौबो हिसाब होबानो जाबाय आरो बिथाङा बेखौ क्लियार होथों खै क्र'राव बबे प्रपार्टिखौ फानखो बिनि हिसाबखौ हाग्रामा महिलाया क्लियार होथों नङाबा ओरैनो जानला मोनला बखिनानै जाया